कीर्ति गर्व आरो गोग्गानाय स्नि दाइन मे स्निनिफ्राय दिनै 8 जानुवारि 2025 मायथाइ दिनैनि नैथि सान जोंहा फुंनिफ्रायनो 6 बाजिनिफ्राय जोंनि अखण्ड जयग हाबाफारिखौ जोङो लानाय जादोंमोन आरो बे अखण्ड हाबाफारियाबो जोङो जेरैबायदिहाय हाबाफारिखौ लादोंमोन थिग बेफोरबायदिनो जोङो फारि फारि जों खालामबोनो हादों आरो बेजों लोगोसेनो जोङो बेनि उनाव नैथि हाबाफारि हिसाबै जोंहा फिरफिला बिरहोनाय दंमोन बे फिरफिलायाबो जोंना गाजा गोमजायै बिरहोनाय जादों आरो बेनि उनाव जोङो गुरुदेब कालिचरन गुरु आफानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि दंमोन बेबो जोंहा जोंनि फारिलाइ बायदिहाय बिबार बावजेनग्रोनाय जायो मानगोनां दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो लेङाइ आफादगिरि प्रिजेन्द्र ब्रह्म आफाया बे बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो थिग बिदिनो फारि फारि जोङो मावफुंनो हादों आरो दा जोंहा दिनैनि बे फारिलाइ बायदियै ब्रैथि हाबाफारि दङ जोंहा गेवलां मेल बे गेवलां मेल गेवलां मेलाबो जोंना जानो थांबाय दं आरो बेनि आगोलावनो एसे सिगाङाव जोंनि जा बोखाव लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि प्रसारक आफामोननि जानाखि शास्त्र बिसार बे बिसाराबो मोजाङै मोजांनो जानानै थाङो दा जोंना नै 12:30 जोङो गेवलां मेल हाबाफारिखौ जोङो मावलांबाय थानायनि लादों ओरैनो जोंनि बे बोखाव लखिमपुर जिल्लानि जिथुनि सिङाव थानाय मोनद' आनसलिकनिफ्राय बाहागो लाफैनाय हिसाबै जों गासै 500सो थान्दै आइ आफामोना बाहागो लाफैनो हादोंमोन देग्लायनि हाबाफारिया ओरैनोबोथ' जोङो जोंनि बे सानजा जनायाव ब्रह्म धोरोम सिबियारि हिसाबै जोंनि भक्त न'खरफ्रा एसे खम बिदि हिसाबै जोंनाव एसे भक्त मा होनो बाबामोननि गेदारिङा सफैनाया एसे खम जादों आरो अब्लाबो गुबुन आनसलिकनिफ्राय जेरैबायदिहाय बाहागो लाफैदोंमोन थिग बेफोरखौ गुबुन बोसोरनि बायदियैनो जोङो लाफैनायखौ नुनो मोन्दों आरो जों देग्लायनि जिथुनि थान्दै मेलाव बेफोरबायदि गोदानै जेबो जों थांखि आजावनाय लानाय जायाखै आरो जेनेबा जोंनि जिथुनाखि धोरोम आफाद हिसाबै जोंहा जिथुनाखि समाजारि जेरै सामाजिक धोरोम ब्रह्म धोरोमनि जानाखि जों गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया जेबायदिहाय जोंखौ बिथोन होलांदों थिग बेनि बायदियैनो जोङो जोंनि बर' समाजखौ जोङो जौगाखांनायनि जेरै हाबाफारि जों मावबोबाय दङ जेरै जोंनि न'खरफ्रा गासैबो सिबिनायनि हमनानै सिबिनाय आरो थानाय जानाय लोंनाय गासिबो धोरोम गेदेर गोलाव गासैखौबो मान दान होनायनि सायाव सोनारनानै जोङो बे धोरोम आफादनि गेजेरजों जोङो जोंनि समाजखौ गोजौ थाखोआव लांनायनि जानाखि जों थांखि बे थांखि महरै जोङो खामानिखौ मावफुंनाय जायो